बबाव जाखो दंबावो नामा नोंनि साखाथियाव दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखै। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों होनब्लालाय लजिंआ बबाव जाखो। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिग्राय ब्रह्म, पद्म ब्रह्म। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिग्राय ब्रह्म आरो बिना ब्रह्म। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि एस.एन. खुंगुर प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोसेनो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। जोंखौ निमाहा हो आदामोन, दिनैनिफ्राय जों धोनि गोरिबनि फाराग लानानै रावखौबो दुखु होला। आरो साबायखर दिनै जोंनि मेगनखौ खेवनानै होनायनि थाखाय। खुलुमबाय लोगोफोर, जोंनि एनभि प्रडाक्शननिफ्राय सुंद' भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन। गोजोन्थों। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाहोना। बेयो मोनसे शर्ट भिडिअ। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सन्जिब नार्जारि, निभा नार्जारि, प्रबिन कार्जि, रन्जित नार्जारि, बां नार्जारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो प्रडिउसारानो जादों हानुन नार्जारि। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि एनभि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। दासिमहालागै आंनि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखै।